Baca, hanya hai sini hampir orang nak filmu ya korang ini campaign jangan sedang berobono, ini ceng hanya hai faisal baca, ini gua uttor Jainagar di sini andaro, Suloni, car, abu sini police station asan ini, nasa sini ketal, board office sengoro immigration khalika, abu ni bagai orang ini kurang belakang hambai, bisnis kanya uttor Jainagar di sini, mau kolang thawar kami, ozaga ni joto, sini ti Pramotha warriors. YTF warriors, TW warriors, jotonani khakaham, tai biskang chobani jiba yaparo, tai angobuno koinai, o but office jengjak bani bisinti khainai, biskani chongmarino kitingai jehetu obo khulukjaka, o jaga tongtenyo, joto kisho o jaga sini biskani 12 tarik ni bagai, nangkuk mani kokrok, ba गोबांमान सामूरक खायनायनि बागै अजे बोर्ड अफिसनि बिसिंथि खायनाय खायजाकनाय ताइ जो आपनि बागै हायना हायतेसा लुकरकनो हामबाय अमहायके जतो जागावनो बिनि बुबाग्रानो फान्डुं तंमनि बागै बुबाग्रानो कप्लाय खायनायनि बागै जतो लुकरक बिनि जेबेखे अंख्रै तंगो मनि बागै बेलायखे खातुंगो ताइ आगामी दिनो जों कप्लायनि तंगो आबन बागै जों जतोनो तामथानेबनो बस्कानि 17 तारिख हदम ददम खायनाय जों बिजय मिছিল खायनायनि बागै जों जतोनो तियारंगानि बागै जों जतो लुकरकनो कोयनानि मुसुंगो हामबाय किनि अरनि अजे बुट ऑफिस कतार खायजाक माने अजे कोलां ठाकुर कामिनि बरकनि बुट सेन्टर के बरर नाक्लाय उत्तर जयनगर बरनि बुट सेन्टर के उत्तर जयनगर एसबी स्कूल म आं जयनगर कामि क्लाय होता ओ जगानि जे बुटार फ्र मोटामोटी ओ जगानि 600 above 700 above ओ जगानि बुटार फ्र जतनो खातुं लायजा जतनो बस्कानि 12 तारिख बरक आनारस मारियो बुट दुनानि बगे जतनो ओ जगा तियारं लायजा